खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि मास्टार कलनि होननाय मोनसे जायगायाव बे जायगायाव ब्रह्म धोरोम बा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनाय नुनो मोननाय जादों बे समाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मतिराम ब्रह्म बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि दिनैनि हाबाफारिनि बा सानथामनि हाबाफारिनि माबायदि बिथांमोना मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंखो बे समाव आं बिथांनिफ्राय मिथिना लानि बे समाव मा बुंगोन सानथामनि हाबाफारि लानानै दिनै जोबथा सान बे जोबथा सानजों लोगोसे बिनि सिगाङाव जाखांलांनाय सानाव मा हाबाफारि लानानै जाफुंसारनायनि लामा फारसे थांखो खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियाव बरायबाय जे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा देग्लाय रौतानि दखरा आफादनि मास्टार कलनियाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंदों बे बोसोरारि जथुमाव खुंफुंनायाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनायाव दिनै फैयै जोबथा सान एबा गेवलां सान गिबियावनो जों सानफ्रोमबो अक्ट'आवनो जों मोजां जेरैहाय जोंनि गेजेराव मोनब्रै आफाद दं गागि आफाद फोसाव आफाद लाइमोन आफाद आरो आइजो आफाद बेबादिनो जों जुदायै जेरै फोसाव आफाद हिसाबै शास्त्र बिसार जालांदों आरो गुरुदेवनि जि मावथांखि सानस्रि आदर्श बेफोरखौ मोजाङै सावरायनाय जादों आरो जाफुंसारदों बेबादिनो आइजो आफादबा गोबां खामानि मावनांगौ दं जेरैहाय गावनि फिसाय फुजिनाय बोरै सोलोंथाइ होनांगौ बेबादि गोबां फिसाफोर खामानि दं बेबादि हिसाबै आइजो आफादा गोख्रों भाबै सावरायनायनि गेजेरजों मोनसे माबायाव सफैनायजों आरो बेबादिनो लाइमोन आफाद गोनांथार मानो होनबा जोंनि धोरोम आफादफोरखौ बा देशफोरखौ लाइमोन आफादनि सायावसो सोनारो जाफुंनाय लाइमोन आफादफ्रा जाहाथे गोरों जोंनि गेजेराव दा रोंबाय बिनिखायनो लाइमोन आफादफ्राबो गावसोरनि जेरैहाय गथ'फोरखौ बोरै फोरोंनांगौ बोरै सोलोंहोनांगौ बोरै आग बारायलांनांगौ बोरै फरायनायाव बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जों मोगथां महराव लाबोनो हादों आरो बेबादिनो गागि आफादाबो जेरैहाय सावरायनायनि गेजेरजों जिहेथु गागि आफादा किसुमान दायित्व थायो जेरै थाखा फैसा रांखान्थिनि सायाव जों सावरायबाय बेबादिनो गोबां सावरायनायनि गेजेरजों माने जाफुंसारनायखौ जों मोननो हादों जोंनि जिल्लानि सिङाव उदालगुरि जिल्लानि सिङाव 10था दखरा दं बे 10था दखरानिफ्राय लोंहोर आइ आफामोना फैदों लोगोसे बे दिहिंनि रौता हालामनि रायजो राजा धोरोमनि फाराग गैयाजासे ज' फैनायखौ नुदों हाजार मानसि जोंनि गेजेराव जमा जादों दिनै गेवलां मेलाबो बेखौनो सावरायगोन आरो जों बुंनांगोन गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफानि जि सान्थौ जि सानस्रि जि आदर्श बेफोरखौ जों सावरायदों मानो होनबा बर' हारिया सानसे समाव जालाखाद बिलाखाद बयजोंबो मुगैजानाय बयजों सैसि खालामनाय जेरावबो जों जायगा मोनाखैमोन दिनैहाय गुरुदेव आफाया जुदि सासे अबतार पुरुषै फैयामोनब्ला जों दिनैहाय बर'फ्रा बेखिनि बुब्लियाव जों सफैनो हायामोन मानो होनबा कालिचरन गुरुदेवा अखल धोरोमनि गुरुल' नङा कालिचरन गुरुदेवा समाजनि गुरु रांखावरिनि गुरु राजनितिनि गुरु गासिबो बिथिङावनो आफाया गुरु बेनिखायनो जों साफ्रोमबो बर' हारिफ्रा साफ्रोमबो जों कालिचरन गुरुदेवखौ जों मान होनाया गोनांथार होननानै आं सानो आरो आफानि जि मावलांनाय जोंनो दिन्थिलांनाय लामा बे लामाखौ जेरैहाय खौसे जानाय जेरैहाय आदर्श जेरैहाय जोंखौ फोरोंलांदों बे फोरोंनाय आफानि मावथांखिफोरखौ जों बिश्व दरबाराव माने खिथानाया गोनांथार होननानै आं सानो बेनिखायनो आं खावलायदों लाइमोन आफादफोरखौ दानि जाखांफुनाय लाइमोन आफादफ्रा जों आफानि जि आदर्श जि लामा खिन्थालांनाय बेखौ मोजाङै स्टाडि खालामनानै
बिश्व दरबाराव प्रटेस्ट खालामनाया जोंनि गोनांथार जोंनि बिबान होननानै आं सानो आरो बे समाव मोनसे सोंथि जे धोरोम गैयाबा जिब जुनारजों मानसिखौ रुजुनाय जायो मा बुंगोन बे समाव धोरोमाथ' एकदम गोनांथार जाय मानसिया धोरोम गैया बेखौ जुनारजों रुजुजायो जेरैहाय बुंनो थाङोब्ला सासे मानसिया मोननै खामानि मावनांगौ जागौ मोनसेया जाबाय पारामार्थिक इसोर सिबिनाय मोनसेया बेबहारिक बे मोननैबो गैयाब्ला मोनसे गैयाबा इसोरखौ खुलुमनाय जाया होननानै जोंनि बिजाबफ्राव बा शास्त्र बिजाबाव दङ जेरै इसोरखौ खुलुमब्लाबो जाया पारामार्थिक बेबहाराव जों थिग थानांगोन अकल पारामार्थिक थाब्लाबो जाया अकल बेबहाराव थाब्लाबो इसोरखौ खुलुमनो हाया रोङाबा जाया ओंखायनो बे मोननै बुस्थुआ थानांगौ ओंखायनो दिनै गाबोन जों नुदों राजनितिक नेताफ्राबो धोरोमखौ सोनारनानै खामानिखौ मावनायखौ जों नुदों आरो देरहासारबो जादों जाय मानसिया धोरोम गैया जाय मानसिया धोरोमखौ मिथिया बेबादि मानसिया घुस खास माबा मोनसे खालामनानै गिदिर खामानि मावनानै जों नुनो मोन्दों ओंखायनो जोंनि भारतबर्षनि जिथु मदि सरकार धोरोमखौ लोब्बा लाखिनानै गोबां खामानिखौ मावनायखौ नुदों बेनिखायनो जों धोरोम गैयाबा जों जेबो खामानि मावनो हाया पशुजों समानजों जोंखौ बुङो दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव मा हाबाफारि लादों आरो गाहाय आलासि महरै सोरखौ हांख्रायनाय जादों दिनै जोबथा सान गेवलां मेल गाहाय आलासि जाबाय जोंहा बिटिआरनि CM प्रमद बर'खौ लादों बिथाङा फैगोन होननो खोथा बुंदों दासिमबो सफैयाखै दङ हारिमु बिलिफां दङ नामा आरो हारिमु बिलिफाङाव सोरखौबा बा आलासिफोर लेंहरनाय दङ नामा बे गेवलां मा जोबनाय हारिमु बिलिफां दं होननानै प्रग्रामाव दङ निसय जों आलासि लेंहरदों बे आलासिया गहपुरनि फुंजा मुसाहारि बे आफाखौ लेंहरदों निसय आफाबो फैगासिनो दं होनना खोनादों निसय हारिमु बिलिफाङाव जाफुंसारगोनखौ आं मिजिंथिनो थादों आरो क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।